ডাঙৰ হেডমেন বিশ্বজিৎ মছাৰী ডাঙৰীয়াকো থুলুঙা গামোচা ল'বলৈ। जारागुरि बिर जोहोलाव कोअपारेटिभ ससाइटिनि दैदेननायाव दिनै बे जारागुरि हाथाइ ओनसोलखौ मोजाङै फोसाबस्रांनायनि एबा सिबस्रांनायनि बिथांमोना हाबाफारि लादों। आरो बेयाव आंजों लोगोसे गोबां जायगानि ससियेल वार्कारफोर आरो साफ्रोमबो सुबुंफ्रा गाव जगदान होनानै बे हाबाफारियावहाय बिथांमोना बे खामानियावहाय मावफादों। आं मिजिंथिदों जेरैबायदि जोङो भारतबर्षनि मानगोनां प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदिजिया भारतखौ मोनसे साफा साब सिखोन खालायनो थाखाय स्वच्छ भारत अभिजान लानानै मोनसे समाव बेखौ खालायबाय थायो। थिग बेबादिनो बेजोंनो लोब्बा लाखिनानै हाबाफारिया उन सिगां जादों, थेवब्लाबो बेजोंनो लोब्बा लाखिनानै जोङो बे ओनसोलखौ गावबा गाव ओनसोलखौ साब सिखोन लाखिनो थाखाय बे दिनैनि जे सिबस्रांनाय हाबाफारि बेखौ बिथांमोना लादों। आं मिजिंथिदों खालि बे जारागुरि ओनसोलावल'नो जायाबालानो जोङो गाव गावनि गामि, गाव गावनि न'खर आरो गाव गावनि हाथाय बाजार आरो टाउन सहरफ्राव जोङो बेबायदि साब सिखोनै दोननांगौ। अब्लानो साफ्रोम बेक्तिया जुदि बेखौ दायथ' लायो अब्ला जोंनि भारतबर्षआ मोनसे साब सिखोन मोनसे क्लिन माने जायगा बे जागोन। दा बेनिखायनो आं मिजिंथिदों बिथांमोना जे हाबाफारिखौ लादों दिनैल' जाहाथे लाया जासे सम सम टाइम टु टाइम बेवहाय जेब्लानो मैला जागोन जें जाबोर थागोन अब्लानो बेबायदि हाबाफारिखौ जाहाथे लालांबाय थायो। आरो ओनसोलनि सिबिजाथाव रायजो राजा बिथांमोनहा गासिबो बयबो बेफोर हाबाफारियाव बाहागो लानानै जाहाथे जों बेफोरबायदि खामानिखौ उत्साह होयो। फरायसाफोरनि थाखाय मोनसे फोसावथाय। सोलोंथाइ बोसोर 2025-26 नि फरायसाफोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया दासान्दि साफागुरिनि डन बस्क' सिनियर सेकेन्डारि स्कुलाव सोलिगासिनो। डन बस्क' सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स, साइन्स आरो कमार्स स्ट्रिमनि थाखाय 11 थाखोनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे स्कुलाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिनि फोरोंथाइ होनाय, स्मार्ट क्लासरुम, गुन गोनां फरायसाफोरनि थाखाय स्कलारशिप, गेलेनायनि खाबुफोर आरो फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि खाबुबो होनाय जादों। जुदि गोसो गोनां फरायसाफोरा साफागुरिनि डन बस्क' सिनियर सेकेन्डारि स्कुलाव गोदानै मुं थिसनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 96551959 नङाब्ला 7086117662 आव थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन।